खुलुमबाय रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैहाय क'क्राझार सोहोराव थानाय बागानसालिनि बे बाथौ थानसालियावहाय जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि नियम बादियै फुंबिलिनि 9 रिंगायाव जोङो बाथौनि फिरफिलाखौ बिरहोयो। बिनि उनावहाय जाय बिथांमोनहा दुलाराय बाथौ गौथुमखौ मावनायाव जाय बिथांमोनहा जिउ गोमालांदों बिथांमोनखौ जों माबानानै सन्मान होनानै बिथांमोननो जों गोथैसि बावदों। बिनि उनावहाय जोङो नैबे थानसालियाव बयनिबो मोजां सुबुं माहारिनि मोजां आरो बोसोर गोदाननि थाखाय जों बेवहाय गौमा आर'ज खालामदों। जाहाथे फैबाय थानाय समफ्राव जों बयबो सुबुंफोरा गावजों गाव एना एनि जायालासे मोजाङै मोजां जिउ खांलांनो हायो। बयनिबो जिबनाव जाहाथे सान्थि थानो हायो, खौसे जानो हायो, जों अनलायनानै थानो हायो आरो सोरबाफोर दाय दस मथबा निमाहा होलायनो हायो। बिनि थाखायनो जे बे थानसालियाव बाथौ थानसालियाव जोङो गौमा आर'ज खालामनाय जादों। आरो फैबाय थानाय समाव नैबे बैसागु दानफ्राव जाहाथे रावबो जेबो जाया बेफोरनि थाखायबो जोङो बे बाथौ थानसालियाव गौमा आर'ज खालामनाय जादों। बेनि उनाव नोंथांमोना बैसागु बिनि उनावहाय जोङो दा गोदान बोसोरा जिहेतु फैबाय, रंजालि बैसागुआ जिहेतु फैबाय, बेखौ जोङो बाथौ थानसालियाव जोङो गौमायैनो बयनो जयैनो रंजानाय जाबाय। बिनि थाखाय बयनिसिमबो आंबो गोजोननाय मोनबाय। जाय बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों बिथांमोननोबो आं गोजोननाय सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।